Bono first Tipra Mothani, the party leaders, ADC administration ni CM, EM, and DC robar. Actually, Buri Motharo ni नेतृत्व रो खाइमानी बाय जों दिनै एकटा आलोचना खाइलायखा मेन आलोचना दिनै पॉइंट खालामो खाइजोंफ्राय दामसरा आयां दिनै किसिसा डिस्टार्बेंस अंखा आबोनो जों जतन आलोचना खाइखा ताइ दिनै जाखमारो जे बय अरो प्लट खाइमानी प्लट मोतां हिंगामो बांगाय षड़यंत्र हायदै खाइमानी उतेरबो जों खुलाखुलि सालायखा एवं एडीसी एडमिनिस्ट्रेशन बाय दिनै पार्टी एवं जनसाधारणनि रिलेशन बाय अंनाय बुतेरबो जों खुलाखुलि आलोचना खाइखा दिनै आइडियानो जों इंटरेक्शन खाइखा आबो खना जों स्टेटमेंट स्नामै नारावनो खबर होय जों प्रेस मिट खालामनाय एवं बनो फाइनल डिसीजन हाय नंखाथाबो आं साग्रालिया खना जों सानाय एवं आबोबो जों बुथुमो जे दिनै जे रिजल्यूशन जों खालामनानै रिजल्यूशन कोनो एकटा वर्केबल एवं खूब कन्स्ट्रक्टिव बेनि बागैनो जों आबो कग्रब स्नामै आबो जों स्टेटमेंट नो स्नामै दं बनि बागै आं नारावनो बखा खालामो नाराव खाइखा स्पेशली नारावनि जे एज ग्रुप नारावनि फ्यूचर ब्राइट होननानै आं मिथिगौ ऑल द बेस्ट एंड विशेस जों नारावनि केरियर जायबो आबो जों हामबाय